Hello guys, welcome to my YouTube channel. It's me Sangita. Agale it's me Sangita ban dana जाबाय Sangita Rani Brahma आरो बेनो जाबाय आंनि फुल नेमा। आङो सोलायनाया साननैल' जाबाय। आङो सोलायबाय आंनि नेमखौ आरो दिनै आङो जेबो ब्लग भिडिअ बानायाखैमोनबो। बे आंनि लाइकी भिडिअसफोरखौनो बेहाय एडिट खालायनानै होबाय आरो फट'फोरखौबो मोननैसो होजाबाय। आंनि भिडिअखौ मोजां नाङोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो माबाफोर बुंनोबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाय आरो आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। नायदो आंनि भिडिअखौ बिदिब्ला। नोंनि हायना महराव गोमोहाबबाय आङो नोंनाव मादि मुहिनि दङथाय हरखाब माबा सोलायनो हमदों आंना Likee गोथौ हाखराव हांखौ मोना मोनो हारसिङै खोमसियाव अब्ला नोंनि महरा हरखाबै जाखाङो अननायनि गोदै बेरे मोदै होयो गोजानाव थानो हाया दसेल' सिरि सिरि लासै लासै मिनिबाय थानो बेबार बादि मोहि आंनो फोरमायो नोंनि खुगानि रावफोरा आंनो फोरमायो मिनिखैरोनाय लाजि गुसुनाय सान्दुङाव दं सायख्लुमाव दं गोसोआनो जोंनो दं गोजौआव दं गाहायाव दं सोलेरानो जोंनो दं नोंखौ मोजां मोननायनिफ्रायनो जिउआबो नोंजोंनो Likee नोंनि मेगननि नोजोरा आंनो फोरमायो नोंनि खुगानि रावफोरा आंनो फोरमायो मिनिखैरोनाय लाजि गुसुनाय